हेलो हामबाय खापांनि ताहु सं दिनै बृहस्पतिबार बाजाराव थांबां रेडि फैजाक ताबुक मुइखौ थुंरक दैनाय हाटियाव थानाय अबका आंनि बारियाव हाबफायखा मुइखौ थुंरक खागैनाय रेडि खालायफैजाक दिनै बृहस्पतिबार तैबान्दाल बाजार अबका आंनि गायरें मुइखौ थुंरक खागैनाय और तावैनाय थामायो ताबुके मुइखौ थुं खागबाय रेडि खायजाक ओका कसय जोंहा टोटाल 10.5 केजी कसय 10.5 केजी में घटिनी सुबाई एकदम प्योर कुसुम जाना मत सुबाई मंगा 10.5 केजी ओके जिंगा मंगा 11 केजी एकदम कुलुई कतल खागमानी कसी एकदम सही फ्रेश जिंगा ओके कांग्रो जिंगा मंगा ओको 11 केजी कांग्रो 3.5 केजी कांग्रो पास के खाबाय जागा उन्नो तैनाय दिनै हाटियाव थानाय अब बेगाव थानाय दुईटा तीनटा चारटा पाँचटा छयटा 7टा 3.5 केजी कांग्रो बाहायनो एकदम कुसुम गिदिर एकदम कुलुइखौ खागमानि फ्रेश कांग्रो ओके सुबाई ओके जिंगा उन्नो तैनाय ताव हाटियाव थानाय खापांनि ताहु बुसंना बेलाय हामबाय थैंक यू।